ड्राग्सल' नङा गान्जाल' नङा बायदिसिना बैनिफ्राय बै लांखारलांनायखौबो बिथांमोनाबो बेखौबो दायित्व लानांगोन। उन्दै उन्दै बैसोआव जुलि जानाय बेफोरखौबो बिथांमोना फोसाबनो हानांगोन। बेयाव जेबो राजनिति बा पलिटिकेलनि खोथा फैना दाफैथों, बे मोनसे लामायाव दा थांथों। जेनेबा जोंनि लोगोफोरनि गेजेरावनो सोरबा UPPL सोरबा BPF बे जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कख्लाबारि साफागुरि हालामाव जोंहा एक्टर फैला बा UPPL नि दैदेनगिरि फैला जे बरगयारी बिथांमोना मोनसे गोदान गौथुम दादों आरो बे आफादा समाजारि बेरेखा जेरै आयेननि बेरेखा खामानि मावनायफोर ड्राग्स सोबनाय, जौ लोंनाय, बेबायदिनो देहा फालांगिरि खालामनाय, हिन्जाव दोनखारनाय बायदि बायदि समाजारि बेरेखा खामानिखौ होबथानो थाखाय बे आफादखौ दादों। दा बेनि सायाव जोंहा गुवाहाटी नोगोराव थानाय एक्स ndfbआ आदामोना मा बुंनो सानो आं बेखौ बिथांमोननाव एसेबाबो सोंनानै नोंथांमोननो फोरमायगोन। दा जों दंफैयो नैबे बालाजियाव। जोंहा बालाजियाव दानि बावैसो मोनसे जोबोर गिदिर समस्या लाना फैदोंमोन, जायबा जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्टनि बैसो जायि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिसोर दोनखारबोदों। दा बिसोरखौ नागिरनो फैदोंमोन आरो दा नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दा बिसोर बैसो जायियावनो जुलि जानाय बेखौथ' आरो हमनो नागिरगासिनो दङ। जोंहा गुवाहाटी जिल्ला एक्स ndfb बिथांमोना बेहायनो जिरायनानै दंगासिनो दङ। आं दा बिथांमोनाव सोंनो नागिरदों, आं बिथांमोन दहायनो खोन्थाखाबाय, दा बिथांमोना माखासे फिननायखौ होगोन आरो बेनि उनाव जोङो सोंथिखौ सोंगोन। जोंहा नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कख्लाबारि साफागुरि नैबे साफागुरि हालामाव जोंहा मोनसे गोदान गौथुम बा आफाद बेखेवदों। बे आफादा जाहैबाय समाजारि बेरेखा खामानि मावनाय, जेरै ड्राग्स सोबनाय, गान्जा सोबनाय, फुजा मेलाफोराव जौ जुवा होनाय बेफोरनि बेरेखा माने होबथानो नाजादों। दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो गुवाहाटी जिल्ला एक्स ndfb हिसाबै? गिबि गिबियावथ' खुलुमबाय रायजो राजानिसिम। जोङो बेखौनो बुंनो सानदों जे जेनेबा जिथु आखायाव लादों बिथांमोना खामानि मावनो थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बेबायदिनो जोंनि बर' समाजनि गेजेराव गुबुंले खामानि मावनायफोरखौ फोसाबलांनो थाखाय बे मोनसे समाजारि आफाद दादों। बेनि थाखाय जोङो बहुत गोजोननाय मोनदों। जोंनि इउनाइटेड फ्रम एक्स ndfb निफ्राय साबायखर थादों बे खोथायावहा। नोंथांमोना बिथांमोननि बे आफाद दानायखौ साबायखर बावनायजों लोगोसे सापर्टबो खालामगोन नामा बेबायदि जुदि खामानि मावोबा? 100% जोंबो सापर्ट थागोन बिथांमोनजों। बिथांमोननि हायैखौ जों मावगोन, जों हायैखौ बिथांमोननो जोङो हरगोन। बे खोथायाथ' थाखागोन जोंनि गेजेरावहा। बिथांमोननि बे जिथु जानाय सिटुवेसन जिथु सोलिबाय थादों लाना खारलायनाय बेथ' खमियाखै, बारासो जालांबाय थादों। बिथांमोना बेखौबो मोजाङै जाहाथे मोजांजों मोजां आखायाव लानानै खामानिखौ मावलांगोन होननानै जोङो आसा खालामो आरो। बेनि गेजेराव जुदि पलिटिक्स ओंखारबा नोंथांमोना मा बुंनो सानो? पलिटिकेलनि कुनु बाथ्रायानो फैखाया। बेफोर जितु जोंनि समाजारि जुदि सिबिनायाव जुदि बेबायदि बाथ्राखौ जुदि बिथांमोना लाबोयोब्ला बेयावथ' जेबो समाजनि खामानि मावनायनि गुनानो थानाय नगोन। बेखौ जोङो जोंनिफ्राय क्लियारलि बुंनाय जादों आरो इउनाइटेड फ्रम एक्स ndfb निफ्राय। आथिखालाव लोगोसे नैबे गुवाहाटी नोगोरमायाव जों नुनो मोनगासिनो दङ गुबुन गुबुन जिल्ला जेरै बाक्सा जिल्ला, क'क्राझार बायदिनिफ्राय बेहाय हिन्जाव दोनखारबोनाय, हाबा जाखानाय हिन्जावफोरा गुबुन सेंग्राजों खारनाय, बिनि सायाव नोंथांमोना एक्सन लागासिनो दङ। दा बे एक्सन लानायनि गेजेराव नोंथांमोना मोनसे उसुबिदा जादों नामा? जों बर्तमान सोलिगासिनो दङ, जों थाबथाया, सोलिलांबायनो थागोन। जायनिखि जोंनि सायाव कमप्लेन फैदों बिथांमोनखौ जों हमै हमै हरगासिनो दङ। आरो जिथु उन्दै उन्दै गथ'फोर जों एबारावहा जोङो माबानि मा होनना बुङो जोंनि पुलिस प्रशासननि जिथु आयेन बायदियैसो जों खालामसिगोन खोथाखौ। बे उन्दै बैसोनि माबायाव जों आखायाव लाला बे मोनसे केसखौ। नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायाव बे एक्सनाव थांनायाव मा मोनसे उसुबिदा जादों नामा, जेंना जेंसि जादों नामा? जेंना जेंसि दिनैसिमबो जायाखै। जिथु जोंखौ लकेसन हरनाय बायदि जों हमनो हादों आरो जों रावबो बेबायदि तर्क बितर्कबो खालामनो हायाखै। जों गोसोबायदि बुनाबो हरदों, गोसोबायदि अननाबो हरदों, गोसोबायदि हटेलाव लाखिनाबो गारजेननो जोङो फोथायहरदों। गुबुनफोरा नोंथांमोनखौ एसे हेंथा होदों नामा? रावबो जोंनि सायाव हेंथा गैया दासिमबो आरो होनोबो हाखाया। बोरै होनो हानो, जिहेतु जोङो गावनि हारि हिसाबै उन्दै उन्दै गथ'फोरखौ गाज्रि लाइनाव फैनायखौ जों फोसाबनायाव सोरबा जुदि बेबायदि बेरेखा जुदि बुङोब्ला बेनि आरो बांसिन दुखु आरो मा थाबावगोन। ओंखायनो बिथांमोननिसिम जोङो जिथु आखायाव लादों बे आखायाव लानायाव जोंहा बहुत साबायखर। जाहाथे बिदिनो मावलांबाय थाथों, जोंनि हारिया सानफ्रोमबो मोजां थाथों होननानै जोंनिफ्राय आशीर्बाद हरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय नोंथांसिम। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथांमोना बेहाय जथाय दङ। बिथांमोना मा बाथ्रा बुङो नोंथांमोना खोनासंखाबाय जानांगौ बा खोनाबाय जानांगौ। अब्ला लोगोफोर बिथांमोना बेखौनो बुंबाय
बेबायदिनो हमनांगौ होननानै मानसिफोरा बुंगासिनो दङ। दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरदो। आं दा बेखौनो बुंनो सानो बेबायदि आफाद दानाया जोबोर मोजां जादों आरो बिथांमोना बाख्नायदों आरो समाजारि बेरेखा खामानि मावनायखौ थाबैनो होबथानो नाजानांगौ। आरो बिथांमोनाल' नङा गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन गौथुम आफाद बेखेवनांगौ आरो थाबैनो हमजोबनांगौ। आं बेखौनो बुंनो सानबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।